जोबोद गोजोननाय ना माने बेजों हास्थायगासिनोखा औ दासिम आरो नै जोंना एबार देरहाबासो जाफिनसिगोन ओं नाबादो जेबो गैया ह बैया नेरिमसनि माबा गायदा माथो औ ओमफ्राय फरेस्ट स्कुलना बे दै लोमलायनाय माबायाव फिथा हासु फैनाया माथो दासिमबो गैया माथो गैया माने फिथाल' हास'नानै एडभार्टाइज खालामो सारि बोसोरानो जाखाबाय आरोखि दा बेफोरखौ जेननायखौ नुखानानैनो जोंखौ जानला मोनला सिखावनो माबा जौ फाग्लानो माबा जुवा होनानै जाग्रा माबा सिखाव बेबायदि बानस'लाबायगासिनो दं आरोखि बे रत्ना ना मा बेयो माने गावसिनि जेनगोनखौ नुनानै आरो गावसिनि दुरबलथा इउपिपिएलनि जे दुरबलथा बेखौ नुनानै खुलुमबाय रायजोफोर हेल' एसपि ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो दिनै सेकेन्ड डे आरो दायो जों दंफैयो आरोबाव मोनसे स्पेशल पेकेज नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय नैबे नायनो हायो नोंथांमोना construction of bridge over I river including approach road under NLCPR funded by Moderner Government of India मा समाव जादोंमोन बेयो नोंथांमोना नायनो हायो बेहाय 25th May 2013 रौमारी चिरां जिल्लायावहाय 13 चिरांनि बे हाग्रामा दालां हाग्रामा ब्रिजखौहाय जों दिनै नायनो फैलायबाय बेबायदिनो माखासे स्पेशल पेकेजनिफ्राय मोननाय बै समाव जानाय डेभेलपमेन्ट प्रेक्टिकेलि फिजिकेल प्रुफ नोंथांमोननो जोङो दिन्थिलांबाय थागोन दायो आं थाबायगासिनो दं नै हाग्रामा ब्रिज दालां सायावहाय बेनि टटेल लेन्थआ जाहैदों 1.12 किल'मिटार एप्रक्स सराइघाटनिफ्राय 100 मिटार डिस्टेन्सनि बारा गोलावसिन जाहैदों बियो आरो बाहायनो जायोमोन मोनसे गाजा गोमजायै रंजायै बोसोरफ्रोमबो दैजिं फेस्टिभेल दाहाय बेखौ बयबो मिस खालामो बेनिखायनो जों दिनै बाहाय फैदों आरो बैहाय बिपिएफनि फ्लेगबो गायगासिनो दङ बेबायदि मोनसे दोहौखौ नुनो मोनदों दिनै बिपिएफनि थांलाय फैलाय मानसिफोर थांगासिनो दं नै जिहेतु दिनै हान्थामेलानि जि जेंना दंमोन बेहाय मोनसे समाव बेयो नैबे दालांनि गेजेरजों सुस्रांजाबाय दा जोङो नै आइ रिभार आइ नदि आइ दैमानि सायाव नैबे दालां बेहाय जों थाबायलांगासिनो आरो नोंथांमोननो बिदिबायदिनो मोजां मोजां माखासे दिन्थिलांबाय थागोन जोबोद गोलावहा दलङा थाबायलांजोबनो हागोन ना हाया मोनथिला नाथाय नोंथांमोननो दिन्थिनो नाजाबाय बे मोनसे दालां समायना रमायनाथार नै थासारिफ्राबो जोबोद मोजां नायनो दा बेनो मोनसे रोखा एग्जाम्पल नोंथांमोननो आं होबाय 2010 to 25 मे 2013 आवहाय बे दालाङा लुफुंजादोंमोन 6 मास सिगां कमप्लिसन डेटनि बे दालाङा लुफुंजानायमोन बेनो जाहैबाय चिरां जिल्ला बङाइगाव टु ओरैहाय खयला मैला थांनाय रोड 13 चिरां एक्जेक्टलि आंना जुदि माबाफोर मिस्टेक जायोबा आं सानो नोंथांमोना आंखौ कारेक्ट खालामना होगोन बाट बेयो बे दालाङा स्पेशल पेकेजजोंहाय मोननाय दालांमोन जिहेतु गोबां जेंनाखौ बे दालाङा सुस्रांदों होननानै आं सानो दाथ' नोंथांमोना नुनो हायो नै थांलाय फैलाय गारिफोर बेजोंहाय सोलिनो हाबाय ओरैबायदि समायना रमायना मोनसे दालां आरो बाहायनो गाजा गोमजायै मोनसे फेस्टिभेल जायोमोन आरोना स' बेनोसै आरो बेनिख्रुइ गोबांसिन बुंनो दङ होननानै आं सानाखै दिनै सेकेन्ड डे आरोबाव जोङो थांबावगोन माखासे जायगायावहाय दा माखासे मावथिफोर दङ बाहाय जुदि बिथांमोना रायलायनो सानोब्ला आं बिथांमोनखौबो फंनैसो बाथ्रा सोंनानै फोजोबगोन मावनायखौनो नुवासै माथो जों जोंनि लागो किसान बाजा बे सुखानि पादायाव मोनसे फाउन्डेसन बानायदोंमोन नेग्रानि मावनो होननानै जेबो मावाखै दासिमबो दा सिमेन्ट बाखि होआखैनो फाउन्डेसन मिस्ट्रिनि बाखि दङ नेग्रानि मावनो होननानै जेबो मावनाय जायाखैनो 5 बोसोरथ' जोब्बाय ओमफ्राय नै दाख्लैयो मिटिं खालामहैदोंमोन बिसोरो दा मिटिङावथ' जिरायबाय क्लाबाव थिङा गब्लंजोबनाय थिंखौ होफैनो होनबाय दाबो गैया थिङानो गैया रायजोफोरा दैजिं फेस्टिभेलखौ लाबोफिनोबा गोजोननाय मोनगोन ना मोना जोबोद गोजोननाय ना माने बेजों हास्थायगासिनोखा औ दासिम आरो नै जोंना एबार देरहाबासो जाफिनसिगोन
नाबाथ' बिसोर लाबोफिननायाव गैखाथारा गैया लाबोआ बिसोर बिसोर बादा होग्रासो बादा होग्रासो टेम्परारि ओरैनो बोसोरसे माने मोनफा लाबोनानै बिदिनो माने स्केम खालामनाय बिसोरना माने पार्मानेन्ट अरायथा थानाय जिनिसखौ बिसोर नाङा जाख्ल'नाय मानो होनबा दा सान्दुं गोसायाव नै आदामोना जोबोद खस्थ' खालामगासिनो दङ दा बेबायदि आरो नै ओरैबो दङ गासिबो औ दे होमबा पानिराम सारा देरहानाया 100% 100% औ ब्लेसिं रेलियाबोथ' गोगोमैनो जालांबाय औ बे बाइक फैदों दाखालि जानानै थांदों माबानिया पिपिएलनिया गैयाना मानसि जायाखै सियारानो गोलैलाबायनानै थालाबायनाय दा ओरैनो दिनाव बिथांमोना बुङोबानो बिराद डेभेलपमेन्टनि बाथ्रा बुंबाय बिराद खामानि मावदों देखायाखै दा जेनेबा मावनायाथ' जेरावबोथ' मावखायाखै माबायदि बेखौ एसे जोंथ' नुहुरासै माथो गामियावबो जेबो मोनासै अरुणाचलआवबो जेबो नुहुरासै जेबो गैया ह बै नेरिमसनि माबा गायना माथो औ ओमफ्राय फरेस्ट स्कुलना बे दै लोमलायनाय माबायाव फिथा हास'फैनाया माथो दासिमबो गैया माथो गैया माने फिथाल' हास'नानै एडभार्टाइज खालामो जेबो खामानि गैया बिदिब्ला रायजो राजाफोरनि बिराद माने मदद मोनगोन जाहैबाय फैगोन समाव दङ दे आदामोन गोजोनबाय जोबोद गोजोननाय थाबाय दे आदा बिराद मोजां आदामोनजों रायज्लायनानै जोबोद मोजां मोनबाय गोजोननाय मोनबाय दा नै ओरैहाय फ्लेग गायगासिनो दं जोंबो थांफिननोसै बेनिफ्राय एक्सुवेलि दहाय मिस्टेक जादोंमोन बे 13 चिरां नङा 15 चिरांसो पानिराम सारनि समस्ति अलरेडि एमसिएलएखा बिथाङा आरो देरहानाया रोखा होननानै बुंखादों आरो बिथांमोना स' बेहाय दैजिं फेस्टिभेल जायोमोन ओरैहाय दा बे फेस्टिभेलखौहाय जाफिनजानायखौ लुगैदों स' बेसोरनोसै रायजो नोंथांमोन आरो लोगो बस नेक्स्ट भिडिअ दिलेन स्टेटिउन बाबाय थांनाय आगस्ट दाननि 16 तारिख 8 मार्च 2005आव आं जेब्ला इउपिपिएल दोलोआव गासै 144 जन सोद्रोमाफोरखौ बिपिएफआव जयनिं हाबाफारि लादोंमोन अब्ला रत्ना मुंनि सासे इउपिपिएलनि सोद्रोमाया आंखौ रायजो राजाफोरनि गेजेराव गाज्रि रावजों सोंखारिनि जुनै आं दिनै बिनि हेंथायै फंनैसो खोथा बुंनो होननानै फैफिननाय जादों आङो माखासे सम मोनैनि गेजेराव आङो बे प्रेस मिटखौ लाथ'नो हायाखैमोन नाथाय आं दिनै बेनि गेजेराव फैफिनबाय आरोखि बेखौ काउन्टार होफिननो होननानै गासै जोंनि गामियाव बियो बुंदोंमोन बिसिनि गामियाव 140 जन भटार्सआनो गैया होननानै बुंदोंमोन आरोखि बे जोंखौहाय नाथाय जोंनि गामियाव गासै अल बिजयनगराव सावथाल बर' 720टा भटार्स दं आरोखि आरो बिनि गेजेराव बर'फ्रा गासै 228 जन दं आरो दा माखासे भटार्स गाखोनायफोर दंबावो 30 जनसो गासै बिदिनो जोंनाव 750सो भटार्स दं आरोखि आरो आं बे 144 जनखौ गासै जोंनि बिजयनगरनि गोजा जयनिं लायाखै मानो होनबा माखासे जोंनि बिजयनगरा खावसेयानो बिपिएफ दंखायोमोन आरो खावसेखौ दा आं लाबोनानै गासिबो जयनिं होफैजोबनाय जाबाय आरोखि आरो बे 144नि गेजेरावहाय माखासे बै कुन्टलानिबो दंबावोमोन कुन्टलानि बाजारनि गासै जों 144 जन जयनिं लानाय जादों आरो बे रत्नाया आंखौ बुंबावदों दि बेहाय इउपिपिएलजों जेबो सोमोन्दो गैखायामोन होननानैबो बुंदों आरोखि बियो दा रत्नायाथ' बै समाव बोरै मोनथिनो जों इउपिपिएलआव दंना गैयामोन मानो होनबा बेथ' बिपिएफआवसोमोन बिपिएफआव बियो अबेबा प्राइमारिनि थाखा थगायनानै जादोंना मादों होननाय खोनादों एलआइसिनि थाखा थगायनाय कारापसन गाज्रिनि जुनै बियो पार्टियाव दोनजायाखै आरोखि दासिमबो बिनो प्रुफ नांगौबा एलआइसि थगायजाग्राफोरनि प्रुफ नांगौबा होफैनो हागोन आङो आरो प्राइमारिनि थाखा थगायनायनि प्रुफ नांगौबा बेखौबो आं होफैनो हागोन नाथाय बे आङो बेखौसो बुंनो सानदोंदि बे आंखौ गाज्रि रावजों बुंदों दंफां सिखाव लहा सिखाव होननानै बुंदों बे आंखौहाय नाथाय बियो आंखौ प्रुफ होनो हागोन नामा बे आंखौ दि लहा खावग्रा दंफां खावना जाग्रा होनना बुंजोबदों जोंखौहाय माबा मोनसे प्रुफ होनो हागोन नामा नंगौ जोङो मावनानै जायो थिगैनो दंफां मावनानै जायो जोङो बिदिनो लकेलनि दंफां हालानानै जोङो हानानै फानो आरो बाथाम साथाम हानानै जों फानलानानै जायो माबा मोनसे मावनानैथ' जानांगौ जोंखौ नायाखिसैब्ला उखिलानो जोंखौ नायाखिसैब्ला माथो उफाय दं जों बेफोरबायदिनो खामानि मावनानै जालाबायो आरोखि जों बिसोरबायदि थगायनानै जाग्रा मानसि नङा आरो आंखौ बुंदों बे लहा नागिरनानै जालाबायो लहा नागिरलाबायो हाग्रा बंग्रा
आङो लहाखौ मावो थिगैनो नाथाय आङो लहाखौ बायोसो आङो लहानि मालिकसो बायग्रा मालिकसो आंहा मोनसे गुदाम दं सिक्किमनि आं बहाय बेबसा मावो फिसा फिसौ आं बिदिजोंसो सोलियो आरोखि आरो बेयो बुंबावदों आंखौ बे गावसिनि अफिसाव माबा मटर ना माबा खावना लायदों होननानै बुंदों आरोखि बेफोरबो गावनाव प्रुफ दं ना मा दं बे लहा खावदोंनायनि प्रुफखौ बे आंनो देखायनानै होनांगोन आरोखि मेन उद्देश्यआ जाहैबाय जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय गासै फैजोबनानै जों मानि जुनै बिपिएफआव जगदान होफैदों मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोङो रबिराम सारखौ गोबां खामानि मावनाय नुबाय जोंनि खाथि खालायावनो जोंनि नैबे बुंनो थाङोब्ला जोंनि बिजयनगरनिफ्राय ओरै बाजारजों थांनाय बै थानापारासिम ब्लेक टकिं लाबोदों 5 बोसोराव बिसोर बेखौ मावनानै देखायनो हायाखिसै गाबोन जागोन समफोर जागोन जोंना लामा बाजार गारलाजोब्बायमोन जों बेफोरखौ मावनायखौ मोजां मोनदों आरो हनै जोंनाव हाइ स्कुलनि ओरै किउआव मोनसे बिराद गिदिर बिल्डिं गायसनदों मा स्कुल जागोन दं बेखौ बुंनो थांला बेखौबो जों नुबाय रबिराम सारा लाबोदोंनो आरो बेनि सेरजों मोनसे ओरै लामा थांनाय दङ एकदम बै थाखामफुरसिम लामा बेखौबो रबिराम सारा लाबोगासिनो दं आरो मोनसे हनै नेपालि बुस्तिजोंबो ओरै मोनसे लामा थांनाय दङ एकदम सिद्दा बेबो जानो थांगासिनो दं रबिराम सारनि आन्दारावनो निउ खाग्राबारियाव बिराद गिदिर मोनसे खामानि लाबोनानै फैदों रबिराम सारा माखासे कालभार दं आरो माखासे ओरै ब्लेक टकिं बेखौ मावनायनि खामानि लाबोना होफैबाय आरोखि जोंनि बे कुसुगाव नैबे उकिल मसारिनि समस्तियाव खिन्थु लांदों आरोखि जोंनि कुसुगाव समस्तियाव गासै रबिराम सारा 42टा खामानि लाबोदोंनो दा बेफोरखौ जोङो बयनिबो खोमा नुबाय आरो माखासे फाउन्डेसन खालामनाय नुबाय जों रबिराम सारनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै जों रबिराम बे बिपिएफ दोलोआव जोंनि गामियैनो फैनानै जों जगदान होफैदों खिन्थु गाबोननि एबारनि इलेक्सनाव जोंनि गामिनिफ्राय टटेलि मोनसेबो भट मोननाय नङा आरोखि इउपिपिएलआ माने इउपिपिएलखौ जोङो जोंनि गामियाव एबार निश्चित खालायगोन माने जोङो इउपिपिएलखौनो जोंनि गामियाव जोङो सोआ माने जों बिसोरखौ मिटिंबो बानाय होआ जोङो रत्ना बादि सिखाव नङा रत्नायासो सिखाव रत्नानि उन सिगां बुंनांगौबा A to Z बिराद गोलाव दं जोङो बेखौ बुंजोबनांगौब्ला मानो जोङो बेखौ पार्सनेलि लानो बेसो आंखौ पार्सनेलि लानो आरोखि पार्सनेलि एटेक खालायदों आरो जोंनि लोगोफोरखौ बे सिखाव बुंदों खिन्थु जोङो आरो बेराफारसे जोङो मानि जुनै इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव फैनो गोनां जादों माने रत्नामोन बादि गाज्रि मानसि थायोब्ला बे इउपिपिएलआव सासेबो मानसि थानाय नङा रत्नानिफ्राय गाज्रिसिन बे जायगायाव बे पार्टियाव रावबो गैया रत्नाया सानसे समाव आंखौ आजिलि 2.5 बोसोरसो जाबाय आरोखि बे आंखौ बिखुं बिसिनो मानो होननानैबो बुंदोंमोन बियो मानि जाहोनाव बिखुं बिसिनो नारदोंमोन नोंखौ इउपिपिएलनिफ्राय एंगारगोन नोंखौ इउपिपिएलनिफ्राय बोख्लायगोन मागोन बेबादि खोथा होनदोंमोन आरोखि नाथाय जोङो इउपिपिएलआव बे समाव जेबो बिबान लानानै मावथ'वाखैमोन आरो बे बुंदों आंखौ इउपिपिएलनि नङा होननानै जुदि इउपिपिएलनि नङा होननानै बुङोब्ला आं बेनो प्रुफ होनो हायो आङो बिजयनगर प्राइमारियाव सानसे समाव इउथ प्रेसिडेन्टनि दायथ' लानानै खामानि मावबोदोंमोन आरो 2016आव MLA नि टाइमाव मोनसे बुथ कमिटिनि सेक्रेटारि जानानैबो आङो खामानि मावबोदोंमोन जुदि बेफोरनि प्रुफ नांगौब्ला आंनाव दंजोबो दिनैसिम आं बेफोर जिनिसखौ जोथोनै दोनजोबदों सानसे समाव नांगोन होननानै आरोखि माने रत्नायासो बिपिएफआव रत्ना खर जानानै दिनै इउपिपिएलआव बियो बाल्मिखि जानानै दंफैयो आरोखि मानो होनबा रत्नानि जे बेबहार आखल बेखौ रावबो बे जोंनि कुसुगाव मोनथियै गैया आरोखि कमप्लिटलि मोनथिजोबो बे जोंनि 6 नं समस्तियाव खुनु देरहानांगौनि लामाबो गैला आरो इउपिपिएलनि जोंनि बे 6 नं समस्तियाव सिन्नबो थानाय नंला एबारनिफ्राय आरोखि बिसोरनि महर मोखांखौनो नायबाबो नुनाय नंला समन्थ जायगायावनो माने गासिबो इउपिपिएलनिफ्राय फैनानै दिनै बिपिएफआवनो जगदान होफैजोब्बाय बेफोरखौ नुनानैनो जोंबो दिनै बिपिएफआवनो गासिबो जगदान होफैजोब्बाय आरोखि टटेलि जोंनि बिजयनगरनिया आरो जोंनि बिजयनगराव सासेबो बिपिएफनि इउपिपिएलनि मानसि गैला आरोखि दिनै गावसिनि इउपिपिएल दोलोखौ जेनगोनखौ नुनानै आरोखि आरो बिपिएफखौ देरहागोनखौ नुनानै जोंनि सायाव जेबादि जानला मोनला नंखाय बांखाय माबा जुवा होनानै जाग्रा माबा माबि मेला होनानै जाग्रा दिनैनि दिनावथ' बाव जुवा मेला सोलिला मोनथिखागौ 5 बोसोर 4 बोसोरानो जाखाबाय आरोखि दा बेफोरखौ जेननायखौ नुखानानैनो जोंखौ जानला मोनला सिखावनो माबा जौ फाग्लानो माबा जुवा होनानै जाग्रा माबा सिखाव बेबादि बानस'लाबायगासिनो दं आरोखि बे रत्ना ना मा बियो माने गावसिनि जेनगोनखौ नुनानै आरो गावसिनि दुरबलथा इउपिपिएलनि जे दुरबलथा बेखौ नुनानै खिन्थु बिसोरनि जेननाया रोखाखा आरोखि इउपिपिएलआ बे समस्तियाव जेननाया एकदम रोखा आरो गोबां मानसि जोंनि आखायाव दं फैगोना
बेखौ जोङो साननै सानथामनि गेजेरावनो बिसिनि दरखं मोखाङावनो जों जयनिं हैनो थांगासिनो दं आरोखि बिसिनि दरखं मोखाङावनो जयनिं होगोन जों इउपिपिएलनि अफिस खाथियावनो जयनिं हैनो थांगासिनो दं गावसिनि माखासे मानसिफोरखौ लानानै जों बाव जयनिं होगोन गावसोरनो देखायगोन आरोखि जों बेनो रायजो राजाफ्रा बिसिनि बुंनाय गोदाव सोराव बुंनायखौ मोनसेबो खोनासंनाङा आरो नंखाया जोंबो सिखाव नङा रायजो राजाफ्रानो जोंखौ मिथिजोबखागौ बिसिनि बे जानला मोनला बखिलाबायनायखौ जेबो फासयनानै थानाङा जों बयबो फै खौसेयैनो जों बिपिएफखौ एबार सरकाराव दाहोगोन आरो दाहोथारनांगौ ओंखायनो आं खावलायो रायजो राजाखौ खुलुमनानै फै बयबो बिपिएफखौनो मदद होजोबनानै इउपिपिएलखौ बे जायगानिफ्राय जों होखारहरनि आरो दाख्लि बे रिथ'ना इथ' नामा ब्लकनि मा बिबान दं बेहा बेखौथ' आं मिथिला नुफेराखैमोन जोंथ' गोदो इउपिपिएलाव बेखौ दासो बबेनिफ्रायबा ओंखारबोदों आरोखि बियो दा जोंनि रुबिराम सारखौ दानि रुबिराम सारखौ एमएलएखौ आरोखि दा बाव टिकेट मोननायखौ खोनानानै आरोखि मोदोम मावखांनानै जानला मोनला सालानि ना माबा माबि बखिलाबायदों आरोखि माने गावसिनि दुरबलथा गावसिनि जेंगोनखौ नुनानै जानला मोनला बखिलाबायदों बेफोरखौ रायजो राजाफ्रा जेबो साना सालानि नाखौथ' जों बुंनो थाङोब्ला इउपिपिएलखौसो बुंनो हायो माने इउपिपिएलासो एकदम हरैनि सालानि नाखौ लाबो बिसोर बहाय फानफैगासिनो दं दा नै मैया दाख्लैबो लाबोनानै बाव फानफैदों बिसोर सालानि नाखौ खिन्थु बिपिएफआथ' बेबायदि फानफैफेराखैमोन ना सालानि नाखौहाय बे इथ'आ जानला मोनला एमएलए सारखौ सालानि ना बुंलाबायनायफोरखौ जेबो साननाङा नङा मानो होनना बुंबा बियो एमएलए सारनि बाव खामानि मावफैनायखौ मोजां खामानि मावनायखौ नुनानै जानला मोनला बखिलाबायदोंसो बेखौ सिन्था खालामनाङा आरो जुदि एमएलए सारनि खामानि मावनायखौ नायनो लुगैदोंब्ला बे ओरै बेरायलाबायथों आरो दानोथ' नै बिपिएफ सरकारनिफ्राय एमएलए सार बानायनाय लामायावनो गारि सार्जिं लागासिनो गोदोथ' बिदि सालायनो हायामोन बिसोर बाजारानो गुगाजोब्बायसोमोन दा जानला मोनला माबा बखिलाबायनाय सुरु जाहांलाबायलायबाय आरोखि बिसोर दा बिनिखायनो बे सोरबा रत्ना सोरबा इथ' सोरबा जानला मोनला मानसिफोरनि जानला मोनला बुंलाबायनाय ससियेल मिडियाआव हगारलाबायनायफोरखौ जेबो सिन्था भाबना खालायनाङा मानो होनबा बिसोर बखिखासिगोन दा रुबिराम सारमोननि मोजां खामानि मावनाय मोजां खामानि लाबोनायफोरखौ नुनानै बिसोर गरम जाखासिगोन आरो गावसिनि जेंलानायखौ मिथिखानानै बिसोर गरम जाखाबाय ओंखायनो आं रायजो राजाखौ खुलुमो फै जों बिपिएफखौ खेबसे बहाय सरकाराव लाबोफिननि अब्लानो जोंनि गासिबो बुंनांगौखौ जों जेरेखम बुंनो हायो बेबायदि बुंनो हागोन जोङो बिपिएफ सरकारनि गेजेरावबा जों जेरै गोसो एरै बुंनो हायोमोन बा बिनानै लानो हायोमोन नाथाय इउपिपिएलनि गेजेरावथ' जों बेबायदि बुंनो हाया आरो जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानो रायजो राजानि सिङाव खुलुमनानै रुबिराम सारखौ देरहाहोनो जुनै फै जों खौसेयैनो रायजो राजा जयैनो नागालेण्डनि सावगारियाव भट होनानै खेबसे आरोबाव सरकाराव लाबोफिननो जुनै बयबो खौसेयै फैजोबदो आं बेखौ बुंनानै दिनैनि बे बुंनांगौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय उननि बेलायाव आरोबाव लोगो मोनलायफिनगोन